दिनै 20 तारिख 39 बोसोरारि जथुम्मा बाथौ गुथुमाव दिनै माने गेवलां मेलाव आरो नै माने जों बयबो जोंहा माने हम मिनिस्टार मा होनोमोनलाय अमृत शाह फैगोन ना ओमफ्राय हिमन्त ओमफ्राय ओरैबायदि भिर जाबाय नै मानसिफ्रा ओरैजाय नै दायो बैयाव हाबसिन आरो ना बेयाव माने हाबनो थाखाय गासिबो रेडि जाबाय आं एसे नोंथांमोननो दायो खोन्थालांसै दायो माने ओरैबायदि गारि जों मानसि रोगादों लाबोदों जा हायो नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना आरोबो दिनैबा आंजों थांबाय थादोलाय ओरैजायसो खोन्थानोसै आं नै बैयाव होनोना दिन्थिफुंसालि बै दिन्थिफुंसालियाव माबायदि मानसि हाबबाय दायो दाथ' जेनेबा फुं टाइमावथ' खुनु टिकेटनि गोनांथि गैया नालाय ओंखायनो मानसिफ्रा फैदों आरो गामिनि मानसिफ्रा फैदों आरो बेयाव हाबफैग्रोदों फैदों आरो बेयाव हाबफैग्रोदों दायो जोंना टाइमा जागोन 10ता मिनिमाम माने 10ता 11ता आरो टाइम होखानाय बायदियै दा जोंहा मानाव गेदेमा आलासिफोरा फैनानै बेयाव बाहागो लाफैगोन थेवब्लाबो आङो नोंथांमोननो जा हायो एसे खोन्थालांबाय थानोसै नै दा 10ता 11तामोन बाजियावथ' माबायदि मानसि आं बेखौ बुंनो हाला बबेनि मानसि फैदों बेखौथ' रावबो दा मिथिया रोंनानै सोर मानिफ्राय फैदों बेखौथ' मिथिला ना थेवबाबो खोन्थानो नाजानोसै आङो सोरबा जुदि मोनोबा एसे रायज्लायनोसै नुदोंना एसे खोन्थानि र' दा माथो जायगायानो गैयालै आरो दाहायबा 10ता 11तासोआवबा माबायदि मानसि हाबगोन बेखौ बुंनो रोङा नुदों नोंथाङालाय मानिफ्राय फैदों भालुफुंनि आयौ भालुफुङा बेसे गोजान जायो बेसे किल'मिटार जायोथाय माला फैनाय दिनैसो फैदों दहाय दिनैसो फुङावसो फैदों हरनि 4तायाव आदसा माबायदि मोनफैदों फैनानै मोजाङानो दासो हाबहांदों जों मालाबा फैफेरखांबाय नामा बे जायगायाव फैयाखै फैनायाथ' फैयाखै गेटनिफ्राय नै माबायदि मानसि नुदोंना आयौ आरो दाहायबा 11तासोआवबा माबायदि मानसि आं बेखौ बुंनो हाला नै मा बायग्राफ्रा माल बायदों सोरबा लाग्राफ्रा मा बायदों नुदोंना गासिबो सोरबा नै मा नांगौ आपेल आंगुर फिथाइ सामथाइ नै सोरबा बायदों आरो जादों माबा बबेखै बिथिं मोजां जि गोथाव जाखांबाय ना मा हटेलाव मानसिखौ नायनानै ओरैनो बाजै हटेलाव ना आरो फ्रिबो होदों होबावदोंसो गोजाननि मानसिखौ एसे फ्रि होदों आरो आदसा ओरैनो मोनगोन ना हरबो थानोबो मोनगोन जि जोम गैयाब्ला मा हटेलाव होनदोंमोनलाय बाजै हटेलाव आदसा ओमफ्राय गासिबो गोथाव जादों ना एकदम रेटिं बुस्थुआनो एकदम फ्रेस माल नोंसोर जाखांजोब्बाय बबेनि बैग्रिलै नोंसिनालाय ढेकियाजुलिनि न'नि ना मालायनि बायना लाबोनाय न'नि आयै केजि बेसेबां केजि 120 मोन ओमफ्राय लांथारबाय 100 मा होनदों लांथारबाय 100 नंना नङा जानायलाय नोङो न'निनो बालाय देलाय जानायलाय दे गोथाव ना गेस्ट्रेम ना तुमि ना खमला खमला जानो ना इयो भुटाननि आदसा न'नि नङा होमबा ना सेलिं पार्टि माबोरै पार्टिया ओरैनो मोजांथ' जोबहांबायना बेल'सै नामा एसे दंबावो ओरैहाय दा जोबहांबाय बेसेसो गोबाव जाखोलै आदाया बेबायदि मावनाया मथा-मथि 10 बोसोरसो जाबायानो बबाव लाङो जोंनिफ्राय जों दावधारा बाक्सानिफ्राय साप्लाय होयो नालाय आदसा ओमफ्राय जोंना कलकाता थाङो जों नलबारि गुवाहाटि आदसा वेस्ट बेंगल सिलिगुरि सोरनोबा होमबाथ' नांगौबाथ' आदाराव कन्टेक्ट खालामनो हागोन जुदि बेफार खालामनो गोसो दंबा नङा होमबा ना आदसा आङो खोन्थाबाय जुदि सोरबाफोर नांगौबा नैबे आदाजों एसे कन्टेक्ट खालाम आरो ना मानसिखौ नुबा सोरबा सिनायदोंबो जानो हागौ नुग्राफ्रा नङा होमबा ना नांगौबा कन्टेक्ट खालामनानै फैदो जायगानि मानसिफ्रा जुदि सिनायदोंबा नङा नुदोंना सोब माने जानाय बायनायफ्राव फिथाइफोर बायनायफ्राव ओरैबायदि बेस्थ' सोबबो माने बायदों आरो लादों सोरबा जादों आरो सोरखौबासो लोगो मोनबायला मानसिखौथ' नुयाब्रै गोबाव जाबायमोनलै गोबाव जाबायमोन ना गोबाव जाबाय लोगो मोनैया दायो अबाव दंब्रा जायगाफ्रा बिसानाव मा गामिलै मोजां ना मोजां ना बिराद गोबाव जाबायमोनलै बिथाङा बेबो जाबाय माने जोंनि जायगानिमोन आरो मा खालामो माने मिथिङाव फैबाय नै लोगो मोनबाय मोजाङैनो दं होनना बुंदों हरनि एकथायाव फैदों बाइकसो फैबावदों बेयावनो 1800 बारे सुबुं मोनसे 1800 ना लानाय जाबाय नामा जाखो
लानाय जाबाय नै बे सिफुङा जाहैबाय माने गंसेयाव 1800 माने आंबोथ' नुफेराखै खोनाफेराखैमोन आं दिनैसो फार्स्ट खोनाबाय माने सिफुं गंसेयाव 1800 लानाय नैबे मा मुंनि दंथाय बेयाव खिन्थु जेबो मिथिया सोरबाफ्रा जुदि आइडिया दंबा एसे खोन्थाहर सोरबाफ्रा जुदि क्लासिकेल सिफुं ना 1800 थार बेजों माने सोलोंनो हायो बेजों सोलोंना रोंबाथाय जाबाय आरो बे गासै सिफुंखौनो दामनो हागोन आच्छा माने अला सामाव जेसेबांखिनि माने जाथिनि मेथाइ दङ दामजोबनो हागोन बियो आच्छा आच्छा ओमफ्राय आदानाव दं नङा आंनिया ढेकियाजुलि बाथासिम ढेकियाजुलि बाथासिबो ओमफ्राय मा दामनि सिफुं दं आदानाव खोन्थादो एसे बेयाव एनि गोदोर एनिफ्राय औ गोदोर एफनिफ्राय औ फिसा एफसिम दङ आरो आच्छा माने एफ ना डि बिदिबो थायो माबे सिफुङाबो एनिफ्राय अ एनिफ्राय इ आच्छा एनिफ्राय जिसिम थायो गासै खोनादोंना जायफ्रा जेनेबा सिफुंनि सायाव नलेज दङ बिथांमोना मिथिगोन निस्सय आंहाथ' बिनि सायाव जेबो नलेज गैया नालाय ओंखायनो सोंनाय जाबाय आङो आं माने ओरैनो सिफुं फानग्रा जायाखै आच्छा आच्छा फलंग्रा जायाखै औ औ सिफुंनि कर्सखौनो आङो 5 बोसोर लागोन 5 बोसोर बेखौ मा सिफुं होनो क्लासिकेलनि सिफुं क्लासिकेल सिफुं माथो बे एफ माने मा बुस्थु बुजायदों बेयो एफा स्केल बियो आच्छा आच्छा हारमनियामा केबर्डआ ए बि सि डि इ एफ जि थायोथ' आच्छा बेनिफ्राय ए बाबो गोजौनि ए गाहायनि ए थायो एफ बाबो गोजौनि एफ गाहायनि एफ थायो बेखौ मिथिजोबनांगौ आरो थिगानो बिदिनो गिदिर गिदिर मिथिंफोराव लांबाय थायो आरो सोरबा नांगौआ आंखौ मिथिग्राया बिसोर कन्टेक्ट खालामो आरो थिग আছে नांगौबा जुदि सोरबाफोर सिनायदोंबा ना आदै नांगौबा जुदि मानसिखौ सोरबाफोर सिनायदोंबा नै बिथांनाव कन्टेक्ट खालाम नङा होमबा गामिया जाहैबाय मा होनोमोनलाय ढेकियाजुलि बाथासिपुर ढेकियाजुलि मेन बाथासियाव ना आं ओमफ्राय नामखौ खोन्थादो आरो खेबसे गान्दा बर' अके एकदम बर'नि रेल नामथारलै दाना ना आरो बेबो दङ बेखौबो मोनो आच्छा आच्छा खेराइ सिफुं खेराइ सिफुं आरो ना माने आदानाव जाबायदि सिफुं नांगौ आदाखौ कन्टेक्ट खालाम माने जास्ट लांफै बाथासिफोराव फै ढेकियाजुलि स्टेसनाव ओंखार ना अब्लानो मोनगोन नामा जाहैबाय गान्दा खुंगुर दै रायजोफोर बेयाव नोंसोर मानो लाइन जादों लाइन जादों नोंसोर बेयाव जोङो दा मानसि फैगोन होननायखाय माबा जाखादो लाइन जाखादो मानसि फैगोनखायसो मानसि फैखाय आच्छा माने सिङाव हाबगोन आरो नङा होमबा ना ओमफ्राय नोंसोर अबेनिफ्राय फैदो जों कार्बि आलं जोंनो ओरैबायदि मानसि लाइन जादों नोंसोर बेयाव मानि थाखाय लाइन जादों आर'ज गाबनो आच्छा ओमफ्राय बेयावसो आर'ज गाबगोन बेयाव ना बेयाव माने गासिबाबो जिरायना आर'ज गाबगोन अकल अनलि फर लेडिस नामा अकल माने आं इयाव नुबाय माने गासिबो नै लाइन जानाय माने ओरैबो माथो गासिबो माने अके ओरैजाय आरो ना फैदो टंला उदालगुरि डिस्ट्रिक्ट मालाबा फैफेरखांबाय माने बे जायगायाव फार्स्ट टाइम माला फैनो मैना दाख्लै दिनैसो मिथाथ' दाख्लैनिफ्रायनो जादों जास्ट माने आर'ज गाबनोल' फैबाय आरो ना आच्छा सोर खोन्थानोसै आं नै गासिबो माने आर'ज गाबनो थाखाय लाइन जादोंनो सोर खोन्थानोसै सोरबा फैदों टंला सोरबा माबा फैदों बेखौथ' मिथिला हाबनो होथ'वाखै नामाथाय बेखौथ' मिथिया आङो दा एसे सोंबावनोसै र' ओरैजाय बेसे गोबाव जाखो लाइन जानानै जिरायनाया नोंसोरो मा जाखो मा मेंबाय नामा बेसे गोबाव जाखो लाइन फाथिनायालाय आधा घन्टासो जाबाय ओमफ्राय मानो लाइन फाथिदों नोंसोरलाय इयावलाय आर'ज गाबगोन ना नोंसोर बबेनिफ्राय फैदो बेलस्रि बियाब गासिबो ना इयाव आधा घन्टा जाबाय माला हाबनो होगोननो फैथ'वाखैना हाबनो आच्छा इसोर मेंगुलायथारबाय खोमालै बेसाराफ्रा राम दे सान्दुङाना सान्दुं खामबाय नंगौना मोदोमानोसो गिलिद्राय खोमा ओंखायनो सिं साबाय हाखायोना हायोना ओइसोर हाया होमबा ना माने 50,000 टारगेट लादों आरो 50,000 माने आर'ज गाबनायनो इयाव आं बेखौ एबार नोंथांमोननो खोन्थालांसै बेसे बुरजा मानसिया दायो अलरेडि हाबबाय आरो ना बेखौ एबार खोन्थालांगोन नोंथांमोना आरो मोजां थांबाय थादोलाय सिङाव नै इदि दङ नै फार्स्ट टाइम जास्ट माने इयाव माने नै आं एबार हाबलांनोसै एसे खोन्थानोसै आङो एबार आं खोन्थानोसै
जाय मानसिया नै आरो हाबगोदों आरो हाबगासिनो माने मानसिफोरा एसे खोन्थानि जाबायनो सोर खोन्थानोसै ओमफ्राय ओरैजाय देउरिनिफोरनिखौबो खोन्थानोसै आं आरो देउरिफोरखौहाय मादि जिरायदों सान्दुं नाङाखै नामा मानसिफोरनाव सान्दुं नांबाय थाथुमजोब्बाय ना गोसोम जाजानो गिदों नामा नोंसोरो जायाखैना गोसोम जाजानो गिदों नामा मादैया माथो खाथुमसो गारबाय सान्दुङा ना गोसोम जाजानो गिदों अबेनिफ्राय फैदों नोंसोरलाय अबेनिफ्राय फैदों जों कार्बि आलं आयौ हाबाब माबायदि मोनदों फैनानै मोजाङानो मोनदों गावनि धोरोमखौ जौगानो थ' आरो औ ओइयाव मानसिफोरा जिरायगोन बायदि मानसिलै आदै मानिफ्राय फैदों अबेनिफ्राय फैदों सान्दुङा माबायदि मोजां ना सानबेसे फैखो सानबेसे फैखो ओरैबायदि माने गिदिंनानै गिदिंख'नो हाया आङो ओरैबायदि नुदोंना हौवाफोरनि ओरैजा माने गासैबो हौवाफोरनि आरोना गासैबो हौवाफोरनि गोजा हौवाना माने राइट साइड ओमफ्राय हिन्जावफोरना लेफ्ट साइड नैबे खाम दामनायफोर खाम दामग्राफोर माने जागायबाय आरोना मेथाइ खननाया माइकनि साउन्डआ एसे नांगौगोन गोसारथों जय बाथौ हारिनि जय बाथौ हारिनि जय लगाव आबो माबोरै खबरा अबेनि आबौआ जोंनिया औ बे माबा सिजौसा खाथि खोनाया सिजौसा थिरगौसा आच्छा मा डिस्ट्रिक्टलै मा डिस्ट्रिक्ट माबा बिश्वनाथ गोलैयो बिराद गोलैयो आबौना जोनोम न'आव बाव जोनोम न'आव बाव जोनोम न'आव बाव दौरिसा गोजा नै माथो सोराव थांदों सोराव फैदों राव फाथा मोनालै थांलायलाय फैलायलाय सोरबा थेंख'बाय मोजां थेंख'बाय सोरबा गरमानि हरसेनि थाखाय मेंबाय बेसाफ्रा ओंखाम उखैबाय सोरबा थेन्थ'लायलांबाय मा खालामो दा जिरायनो मोनासै सिटबो गोमोन जाया नालाय जिरायलाबायनानै थाबाय मा खालामो हाय एसे खोन्थालांसै आङो मेंबाय बेसाराफ्रा बेसेयाव गसंबावनो सिङाव बाहेरायाव थानो हाला सान्दुं गोसा जाबाय ओंखायनो बेफोरावनो सायहा बबाव मोनगोन नागिरनानै जिरायलाबायनानै थाबाय मानसिफ्रा मा खालामबावनो उफाय गैया नोंसो गारबाय नामा बिराद मेंबाय नामा मेंबायना बेसे गसंनो ना मेंबाय नामा मेंबाय जिरायनो मोनासै आथिं बायबाय नामा आबौआ मेंबाय नामा मेंबायना आबौ मेंबाय अबेनिफ्राय फैदों आबौआलाय कुथुमारि मा डिस्ट्रिक्टलै नगाव
आयै हाबाब गोसोआ मानि थाराखै ना फैनो लुबैथारदों गोसोआ मानि थाराखै फैनो लुगैना फैथारबाय सोर सोर फैखो गामिनि आयै गोजानथार जायो खोमा ना हरबेसे लायो आदसा भारा लाबोदों मेंबाय मा ना ओइयाव थाङा सिङाव थांदिया गरम जादों ना गरम गारियानो गारि माबायदि गारि नायनोलै ना गारिया माबायदि खोन्थाबाय आं गारिखौ माबायदि ओमफ्राय जोंना गोजानबो नालाय ओंखायनो जोंनि फंबायजों आंजों फैखादोंमोनथ' बेनिखायनो दायो जोङो जा हायो बेखौ एसे खोन्थाबाय आं दिनै नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखोथाय मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो बेखौथ' आं बुंनो रोंला जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार आरो कमेन्ट लिरना हरदो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला जुदि गोदान फैदोंब्ला साबसक्राइब खालामना होदो जाहाथे आं इयुनावबो बेबायदिनो माने ब्लग बानायलांबाय थानो हायो बेखौ बयनिसिमबो खावलायबाय होमबा आं दिनैनि सेकेन्ड फेज भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय।